बृहत सात्र बिजेपिखौ हारायनांगौ कंग्रेसनियाबो थांखिया बेनो बिजेपिखौ हारायनांगौ आरो जोंनि दोलोनियाबो थांखिया जाबाय बिजेपिखौ हारायनांगौ भबेश कलिताबोथ' माबा लकेल नङा थांनाय 5 बोसोराव बे बिथाङा बेयाव नुजाथियानो फैदिया खेबसे खननै माब्लाबा फैदों बे गुबुन बाथ्रा 44 नम्बर बोरिसर माने विधानसभा समष्टियाव आंखौ मोन 8 दोलोनि जा ऐक्य मन्च दङ बे ऐक्य मन्चनि बिजाथि हिसाबै इतिमধ্যে सायख'खाबाय बेवहाय बे मोन 8 दोलोनि आरो सासेबो माबा थानाय नङा बिजाथि थानाय नङा जा मोन 8 दोलो दङ बे दोलोनि मावथिगिरिफ्राबो जोंखौ मदद खालामनांगोन जोंनि हान्जाखौ जोंनि बिजाथिखौ इतिमধ্যে मदद खालामगोन होननानै जोङो इतिमধ্যে फोरमायनो जिहेतु कंग्रेस दोलोआबो बेहाय जिहेतु बिजाथि नांगौ होननानै बुंबाय थादों बेनि सायाव माबा बिथांमोनाथ' इतिमধ্যে माबा मिथिखाबाय बेवहाय जोङो इतिमধ্যে ब्लक कंग्रेस आरो मण्डल कंग्रेसफोरजों सोंबाय मण्डल कंग्रेस ब्लक कंग्रेसनि माबाफोरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मोना इतिमধ্যে क्लियारै बुंखादों जे हाइकमान्डआ जिहेतु सुक्ति खालामनानै एग्रिमेन्ट खालामखादों आरो सात्रआ जाबाय बृहत सात्र बिजेपिखौ हारायनांगौ कंग्रेसनियाबो थांखिया बेनो बिजेपिखौ हारायनांगौ आरो जोंनि दोलोनियाबो थांखिया जाबाय बिजेपिखौ हारायनांगौ गतिके बेवहाय जोङो माने हाइकमान्डनि जा माने सिद्धान्त बेखौ जोङो जेब्लाबो मा खालामा फेलें खालामा जों मानिगोन सोरबा हयथ' साफा सानैया बे रखम माबा खालामनो हागौ साफा सानैया बिट्रे खालामनो हागौ बे रखमथ' दोलोनि गेजेराव खालामो मानोना माखासे मावथिगिरिफोरा गावसोरनि दोलोनि बिजाथिफोर थायोब्ला एसे मोजां मोनो बेथ' नंगौनो आरो बायदिसिना बे रखम सुबिदानि थाखाय बिथांमोना माने नाजादोंमोन आरो नाथाय हाइकमान्डआ जिहेतु एकेबारे थिरांथा खालामखाबाय जे बेखौ Cpi-M दोलोनो होनाय जाबाय बेयाव आरो बिथांमोना बाब्राबब्लाबो जेबो जानाय नैबे समाव जिहेतु करेश्वर बेयो बिथांमोनाबोथ' NDA हिसाबै माबा मोनसे मर्चा NDAआव जेपि आरो BPF दङ बिथांमोननि सासे जागोन निस्सय आरो मोनसे दंबावो इउपिपिएलआ माबा लायो रुल लायो बे उननि बाथ्रा नाथाय मेनलि BPF आरो बिजेपि बे मोननैनि जुदि माबा जायोब्ला सासेथ' बिजाथि जाखागोन जायानो जाया माने बिजेपियानो जाया माथो बा BPFआनो जाया माथो जोंनि जाफोर थांखि बे थांखिखौ लानानै जोंनि जा समस्या बे समस्या बहुल ज्वलन्त समस्या खिन्थु दङ जोंनि समस्यायाव बोरिसर समस्यायाव ज्वलन्त समस्याफोर दङ आबादारिनि समस्या हा हुनि समस्या हा बायदि रोखोमनि हा दङ ओरै तौजि हा दङ एकसना हा दङ बेनिफ्राय এই যে खत्रानि देवालयनि हा दङ बेफोरखौ गोबां माने दखल खालामगासिनो दङ मानसि आबादारिफोरा नाथाय बे आबादारिफोरनो जायफोरा दखल खालामगासिनो दङ बिसोरनो दासिमबो बे सरकारा खिन्थु बिसोरनो अधिकारखौ होनायनि जेबो बेबस्था लायाखै लोगोसे जोंनि बे साहानि जितु बिटिएडिनि ओनसोल बेखिनियाव खुनु उद्योग कलकारखाना गैया जायनि जाहोनाव जोंनि बे ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्राफ्रा आनखि लाइमोन सिख्लाफ्राबो गुबुन रायजोफोराव थांनानै खामानि मावनो गोनां जादों जेरै बेंगालरावनो जा अन्ध्र प्रदेशआवनो जा गुजरातआवनो जा केरेलायावनो जा तामिलनाडुआवनो जा बेफोराव थांनानै खामानि मावनो गोनां जादों आरो बेफोर सांघातिक मोनसे समस्या बेखायनो कर्मसंस्थाननि बे समस्याखौबो लानानै जोङो सावरायगोन बेखायनो बेवहाय बिजेपियानो जा BPFआनो जा बिथांमोननि बे माबाखौ जोङो बे रोखोमै जोङो मुकाबिला खालामगोन दोलोनि बाथ्रा जुदि बिथाङा बिश्वजित दैमारियाबो बेयाव फैयोब्ला थेवब्लाबो जोङो माने गेलेया जोङो गिनानै वाक अभार होगोन बे रखम नङा जों बिथांजोंबो माने बिजाथि महरै बिथांजोंबो माबायाव गसंफानो थाखाय जोङो राजि दं फेक्टर जागोन नामा नोंथांनि थाखाय बे बिश्वजित दैमारि फेक्टर जानायाथ' फेक्टर जाया फेक्टर कोनो फेक्टर जाया कारन बिथांमोननि जितु थांखि बिजेपिनि थांखि बिजेपियाथ' आरो साधारन मानसिनि समस्या समाधान खालामाखै नोंथांमोना निस्सय मिथिगौ जे थांनाय 2014 मायथाइनिफ्राय केन्द्रआव नरेन्द्र मोदीया 11 बोसोर शासन खालामबाय बे 11 बोसोर शासनाव सब उल्था खामानि मावगासिनो दं गुबुन बाथ्राखौ जों बादायनो होबाय जा जोंनि एखेबारे नित्य प्रयोजनीय जितु मुवाफोर दङ बे मुवाफोरनि माबाया माने
बेसेनखौ कन्ट्रल खालामनो हायाखै नाथाय बै समाव बिसोरनि मोनसे प्रतिश्रुति दङमोन जे जोङो बेसेनखौ माने रद खालामगोन दिनै नोंथांमोना नुदों जे सिलिन्डारनि दामा नै बावैसो गोबां बारिदों सिलिन्डारनि दामा बारिबाय मुलिफोरनिबो दामा बारिबाय बेखायनो एखे उल्था खामानिसो मावबाय आरोथ' गोबां माबा दङ जेनेबा कल कारखानाखौ केबल माने कर्परेट सेक्टरनो फानगासिनो दङ बिसोर बिथांमोननि थांखिया जाबाय आदानि आम्बानि टाटा बिरला बेफोरखौ माने मा खालामनाय सब माने प्रजेक्टखौनो इतिमध्य बिसोरनो फानगासिनो दङ फैबाय थानाय समाव गरेस्वर बिधानसभा बियाबाव नोंथांमोननि देरहानाया दासिमावलागै निश्चित होननानैनो सानो माने जेराव थांदों बेयावनो माने वेलकाम जनायदों जे जोङो फैगोन इलेक्सनाव जोङो गुबुनखौ आरो खालामाखै बे हानजाखौनो जोङो मादो बे बर'आनो जा पस्ट पलिटियानो जा मुस्लिमानो जा गासैनिफ्रायबो जों सहारि मोनदों जे फैगोन इलेक्सनाव जे जोङो इतिमध्य थिग खालामना लाबाय जियानो जाथों बाखि दला जियानो जाथों जोङो मोनसे मोजां बिजाथि गाहाम बिजाथि आदर्श थानाय मोनसे दोलोनि बिजाथि बे दोलोनि बिजाथिखौ जोङो सायख'ना लादों होननानै रायजो राजाखौ इतिमध्य गरेस्वराव मोनसे प्रसार जागासिनो दङ लकेलनि बाथ्राखौ हयथ' रायजो राजाया लानो हागोन जुदि बिजाथिया मोजांब्ला लकेल आनलकेलनि लोगो बाथ्रा गैया बे आनलकेलब्लाबो बे माने फार्मनिबाबो मोजां खामानि मावनो हागोन जुदि बिथांनि गोसोआ मोजांब्ला आदर्श जुदि थायोब्ला नाथाय जों दासिमावलागै नुदों जे बे रखम जायाखै साभाबिकते थांनाय बोसोरफोरनि जा अभिज्ञता बे अभिज्ञतानिफ्राय रायजो राजाया बुंदों जे लकेल आरो आनलकेल होननानै माने हिमन बायदि जोंनि एमएलए दा भबेस कलिताबोथ' माबा जोंनि नैबिदि आंनि थाखाय दा माने लकेल नङा थांनाय 5 बोसोराव बे बिथाङा बेयाव नुजाथियानो फैदिया खेबसे खननै माब्लाबा फैदों बे गुबुन बाथ्रा नुवाखै होननायानो समस्ति उन्नयननि थाखाय जेरैबायदि दाब दाब गामिफोराव थांनानै खा खबर लानांगौमोन बायदिसिना समस्या उद्भब जायोब्ला बेफोराव थांनांगौमोन बेफोराव बिदि जोंनि जनप्रतिनिधिया नाथाय माइनास जानो गैया बे बाथ्राखौ रायजो राजाया बुंदों